खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो दिनैनि आंनि गोदान भिडिअआव बरायहरग्रोनाय थाबावलायबाय लोगोफोर। ओमफ्राय दायो जोंना दैलांबारियाव पिकनिक जाग्रा पिकनिक स्पट खाथियावहाय मा होनो इउथ केम्प जादों नालाय जों बाहायनो दसे ओरैनो जायगाखौ नायलाबायनो होननानै जोङो थांनो नागिरदों। बिथिंजाय दङ आंनि हासबेन्ड दं, ओमफ्राय फिसाला दं। ओमफ्राय जोङो एसे थांनानै जायगाखौ एसे देखायलाबायना फैनोसै दे लोगोफोर। ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासे नायलांदोलाय लोगोफोर। ओमफ्राय मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो। ओमफ्राय चेनेलाव सोर सोर गोदानै फैदों अननानै प्लिज चेनेलखौ थाबैनो साबस्क्राइब खालामना होदो। ओमफ्राय जों दा थांबाय थानोसै लोगोफोर। बिदि Arena फाइनालि लोगोफोर जोङो दायो मोनफैमारबाय नै। खाथियाव थाबायनांगोनसो। ओइथिं नुहुरदोंना लोगोफोर बियो सेस बादा गोजा थाग्रा मानसि थाग्रा ओरै सेस। खालामनो थाबाय जाहाथे बे दानखौ कालेक्सन खालामो आरो बे दान खांबाय थानायाव जोंनि गाव एरिया वर्शिप टीमनिफ्राय मेथाइखौ रोजाबबाय थागोन। जानो थाबाय जुदि दोंनैयाव कमप्लिट जायाब्ला आरोबाव दोंसे खमबावनो थाखाय आङो खावलायथारगोन। सिगाङावनो जोंनि गासै फरायसाफोरखौ हामबायदों। आङो बेबायदि मोजां गोजौसिनथाराव थानाय जोंनि जिउनि बिगोमा गोथां गोथार सोरजिगिरि आफा इसोर, नोंखौ हामबाय होनदों, नोंखौ बाख्नायदों आफा। नोंनि अननायजों बे समखौ जों मोननो हादों। जों जाय गोथाङै दङ आफा इसोर, बे नोंनि अननाय महरजोंसो आफा इसोर जोंनि आत्मिक जिबनखौहाय बोलोगोरा खालामनो आफा। जों नोंनि बाथ्राफोर नै बेयो बादा थाग्रा। लोगोफोर दायो गिर्जा गखांबाय। गिर्जा गखांनानै नैबाव दसे पिकनिक स्पट पिकनिक जाग्रा जायगायावहाय दसे देखायनो होननानै फैदों आङो नै लोगोफोर। फिसालायानो आंना बेहाय गाखोनो बिगासिनो, एसे गाखोना होनोसै ओमफ्राय आंबो एसे गाखोनायनोसै लोगोफोर। बे जरावल' Ini naya.
बे साबसिनदांसोना हा बे साबसिनदां ए आं गाफानि नों गानो हायालै आथिं बायो रलाय दुस्थुलै इयो मानसिया नै लोगोफोर बाहाय केमेरा खेबनाया एसे उल्था जादों बेखायनो बाहाय उल्थासो नुबाय अब्लाबो होबाय आङो लोगोफोर अब्लाबो नायनो एसे मोजां नुवाबाबो उल्थाबाबो नायदो।